ঠিক আছে এখন দেন দেন কিন্তু পরবর্তী সময় যারা মানে 30,000 50,000 বিল বকেয়া আছে তাদের সাথে মানে ফোনে কথা হয়েছে আবার এখানে যে কানেকশন যে টাকাটা হেটা দিচ্ছি हामबाय जों दिनै जतनबारी इलेक्ट्रिक अफिसाव सफायजा और सफायमानि कारणके नरक साइमानो जे चिनि तिप्रा सायरे अंके कारेन्टनि बागै बेलायनि इस्यु दंमानि के ट्रान्सफर्मारावबो नष्ट दिनै जों और फायमानि कारणके आंबो सिया के 1 वीक सिगाङाव आनो कल खायसाजाका जे ट्रान्सफर्मार टोटेल 3टा डाउन नंजा हामिया तो प्राय 5 मान रक काखापु बरनियाव जागो अबनि बागै बर आनो सारका ये तिनी जों एसडिओ बाय मालाय फैका के मालाय माने परे 3टा ट्रान्सफर्मारनि ताबुक 63 केबि बरनो तिनी रहर जानाय ते 2टा 25 बरनो हंगांके 1 वीक बिसिनो बरनो र रजानाय तो माने के नायदि 5 मास कारेन्ट करै ब जागा जों तंखाना चिनि तिप्रा सारा अबनि बागै खरां जों जदिनो साया ति साया के हमते हेकिनो मातनाय ता बर सिजागनि सिसनो साहर सिया जात गोबां मा जागा दङ बे चिनि बरफते कायसा आं रिक्वेस्ट खायनाय इलेक्ट्रिक बिल प्रतिति लोकेशनाव जात जात दंनाय नरबो किसारदि रोखा आंके जरा ऑफिस इलेक्ट्रिक ऑफिस जरा काम खायनाय बरफनि बागैबो किसार काहामुंगो जमानि के बरफ काम खायनानि थाङै सुबिदा ये बरफ इलेक्ट्रिक बिल सिरजा इनके बरफ ट्रान्सफर्मार यारक नै गोबां मा जागा नसुबो नुबै दङ ये ताबो तो डिसेम्बर अबनि बागै नरमना आं कयो जों जत काहाम करंखे जों थानसानि के तंखांगे जों खरांबति सामानाय जों सिनि मानथायबो माननाय जों जदिनो ताबो थांसा खलाय और जत पार्टीनि बरफ दङ आं सुरुति प्रामथानि हिमानिया और जत पार्टीनि बरफ दङ जों किन्तु दिनैनि दिनाव के जों थानसाङै जों फायका ताबो मानखा ए अबनन साव जों जाते kaham ke tongna ningke जों जत कक बाक्सांना नांनाय और जत जातिनो दङ और सुरुरिया उसुइबा मरा सिंगा देब्रमो दङ जम देब्रमो तिरपुराबो दङ ताबो अजागो हायनि बागै पारा खुंसाव जत जातिनो मा दङ जों जत जाति बेनो मिलेबो मा दङ गाहायनि बागै दिनै खुब बरफनि बागै काहामखा दिनै बरफनि पाराव 5 मास धरे बरफ केरसिन बाय जाति सगै मा दंमानि जागो दिनै बरफ किसा मिसा रां खागलाय फानंखा बरफनि ट्रान्सफर्मार नि बागै बरफ जों साफाय माने परे बरफ ताबुक मानखा 63 केबि ते अबनि बादि तो हामबाय जों ते साबनो सासिनिबा बरफ लोकेलनि बरफनो मा सासिनाय खा बाक्सानि थाइमानि बागै ये बरनो लगे आंबो तिनि सफायखा बर आनर माने बागै गाय दुइटा पारा काइसके जुगेन्द्र पारा ते काइसके जलधर पारा नि बरफ तिनि बरफ तिनी अनेक दिन परे तिनी से बरफ कारेन्ट नि बहत मुक्सिने असनो सावै आंना हामबाय।